गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बरायनो लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आं लाबोदों आसाम पुलिस DMA जायखिजाया साख्रिनि आनजादफोराव फैथावना आसाम पलिटि जिकेनि माखासे सोंलुफोर बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दिनैनि कुइसनफोरा जोबोद इम्पर्टेन्ट जागोन। बाहाय गासै 20टा कुइसन दङ। बे 20टा कुइसननि गेजेराव नोंथांमोना मोनबेसेनि एन्सारखौ हायोमोन कमेन्ट खालामबानो जाबाय। दा कुइसन नम्बर 1 दङ How many members are elected from Assam in Lok Sabha? लक सभायाव आसामनिफ्राय बेसेबां सोद्रोमा सायख'नाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन C 14 सा 14 सोद्रोमा सायख'नाय जायो। कुइसन नम्बर 2 दङ In which year the capital of Assam shift from Shillong to Dispur? बबे मायथाइयाव आसामनि राजथावनि शिलंआ दिसपुराव सोलायदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन C 1973 मायथाइयाव। कुइसन नम्बर 3 दङ How many seats are there in the Assam Legislative Assembly? आसाम आयेन आफादाव मोन बेसेबां मासि दं? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन C 126। कुइसन नम्बर 4 दङ How many members are elected from Assam in राज्य सभा? राज्य सभायाव आसामनिफ्राय बेसेबां सोद्रोमा सायख'नाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन A 7 सा 7 सोद्रोमा सायख'नाय जायो। कुइसन नम्बर 5 दङ Who was the first governor of Assam after independence? उदांस्रिनि उनाव आसामनि गिबि रायजो बेंगिरिया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन C सर मोहम्मद सालेन आकबर हायदरी। कुइसन नम्बर 6 दङ Who was second chief minister of Assam just after गपिनाथ बरदलै? गपिनाथ बरदलैनि उनाव आसामनि नैथि गिबि मन्थ्रिया सोरमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन A बिष्णुराम मेधि। कुइसन नम्बर 7 दङ Who was the shortest serving chief minister of Assam? आसामनि गुसुंसिन गिबि मन्थ्रिनि हाबा मावनाया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन B बामुनिधर बर्मन। कुइसन नम्बर 8 दङ Who was the first speaker of Assam Legislative Assembly? आसाम आयेन आफादनि गिबिसिन बुंथिगिरिया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन D बाबु बसन्त कुमार दास। कुइसन नम्बर 9 दङ Who was the first female chief minister of Assam? आसामनि गिबिसिन आइजो गिबि मन्थ्रिया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन B साइदा अनवार ताइमुर। कुइसन नम्बर 10 दङ When was Majuli declared a new district of Assam? माजुलिया माब्ला आसामनि गोदान जिल्ला महरै गनायथि मोनदोंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन A 8 सेप्टेम्बर 2016। कुइसन नम्बर 11 दङ Who was the first Assamese to be appointed as a governor of Indian state? भारतनि रायजो बेंगिरि महरै थिसनजानाय गिबि असमिया सुबुङा सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन A बिष्णुराम मेधि। कुइसन नम्बर 12 दङ How many districts were there in Assam before the independence of India in 1947? 1947 मायथाइनि भारत उदांस्रिनि सिगां आसामाव बेसेबां रायजो दंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन B 13। कुइसन नम्बर 13 दङ The Assam Public Service Commission APSC came into existence in the year आसाम पाब्लिक सार्भिस कमिसना फैदोंमोन। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन C 1 एप्रिल 1937। कुइसन नम्बर 14 दङ When the president rule was imposed Assam after independence?
उदांस्रिनि उनाव आसामाव माब्ला हादरगिरिनि आयेन खालामदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 12 डिसेम्बर 1979। Question number 15 दङ When was Mizoram separate from Assam? मिजोरामा आसामजों माब्ला आलादा जादोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 1972। Question number 16 दङ Which state was separate from Assam in 1963? 1963 मायथाइयाव बबे रायजोआ आसामनिफ्राय आलादा जादोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी नागालेण्ड। Question number 17 दङ When was the famous Assam Accord signed? माब्ला मुंदांखा आसाम गोरोबथाया जादोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 1 आगस्ट 1985 मायथाइयाव। Question number 18 दङ Who was the Prime Minister of India when Assam Accord was signed? आसाम गोरोबथा समाव भारतनि गाहाय मन्थ्रिया सोरमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए राजीव गान्धी। Question number 19 दङ Who was the first female finance minister of Assam? आसामनि गिबि रायजो रांखान्थि मन्थ्रिया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए अजन्ता नेउग। Question number 20 दङ Name the first autonomous council from in Assam. आसामनि गिबिसिन अट'नमास काउन्सिलनि मुङा? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बी कार्बि अट'नमास काउन्सिल। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय, लाइक खालाम, कमेन्ट खालामबानो जाबाय। गोजोनथोंसै। थेंक इउ।